बे समाव आं दंफैयो 2 नं महनपुर गामिनि बाथौ थानसालियाव दा दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिथाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 2 नं महनपुर गामिनि बाथौ थानसालियाव बिथां दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि राजेश बसुमतारिया जों हांख्रायनाय लेखा आलासि महरै नुजाथि फैदों। दा जों बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै लानि। बर'फोरा ओंखाम गोरलैखौ मानि थाखाय फालिनाय जायो? गिबियावनो नोंथांमोननि बाथौ बिबुंसार न'खरनिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिनिफ्राय धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। लोगोसे आघोन फोरबोनि अदेबानि ओंखाम गोरलै जानाय फोरबोनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बुहुमनि गासै सुबुं माहारिनिसिमनो बावहरनाय जाबाय। दिनै मिजिंथिदों मा बुहुमनि गासैबो खना खनलायावनो जिल्ला आफाद आरो बियाबनि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दिनै बे फोरबोआ खुंजादों आरो दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिल्लीयावबो जोंनि बे फोरबोखौ खुंनाय जादों आरो गाब गोनाङै जोंनि बुहुमावनो दिनै वेस्ट बेंगलावबो अरुणाचलावबो जेरावबो खुंफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बे समाव आं लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै गासै सुबुं माहारिनिसिम धोरोमारि खुलुमनायखौ बावनाय थादों। दा बे समाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो सिमेन्ट बियाबा खुंनो लानाय बा खुंनाय आघोन फोरबो बा ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव मिरु लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बाहागो लाफैनो मोननानै आं गोजोननाय मोन्दों। बिथांमोनखौबो साबायखर बावदों बिथांमोना बे समखौ बा खाबु होनायनि थाखाय। दा बे समाव आघोन फोरबोनि सोमोन्दै आङो एसे बुंथिगोन। दा बेवहाय आघोन फोरबो बा ओंखाम गोरलै जानाय फोरबोआ आगुनिफ्रायनो जोंनि आजै आजौमोना खुंबोबाय थानाय जादों। बियो जोङो बुंनो थाङोब्ला नैबे बर'आ जिउ खांनायनि राहा महरै आबादखौनो जोङो गाहायै जोङो लाबोबाय थानाय जादों। दा बे हिसाबै जोंनि आजै आजौमोना आइ आफामोना आबादखौनो गाहाय महरै लानानै दा इसोरनि सेराव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव नैबे आघोन बोथोरनि आघोन दाननि 9 खालाराव दिनै फोरबो महरै खुंनाय जायो। दा बेनि सिगाङाव जोङो बाथ्राफोरखौ हानहरोब्ला जे 1 काति माइनाव खेराइ फोरबोआव बिमा माइनावखौ जोङो आर'ज खालामनाय जायो। दा खालामनायनि बै थांखियानो जाहैबाय 1 काति माइनाव खेराइ फोरबो बा बै समाव जोङो जोंनि आबाद मावनाया बिदाङा गग्लि गग्ला ओंखारबोनानै रन्दै बह्रा जानायनि थाखाय जोङो इसोरनियाव बा बिमा माइनावनाव आर'ज खालामो आरो बे रन्दै बह्रा जानाय बे माइयानो दिनै बे आघोन बोथोराव बा आघोन दानालागै मोनफ्रुफैयो आरो गोमोन जाफैयो। बेखौनो जोङो इसोरनि सेराव आर'ज खालामनानै जोङो 1 निफ्राय 9 अक्ट' आघोन दाननि 1 निफ्राय 9 अक्ट'नि गेजेराव जोङो माइनाव महरै बा माइनाव लानानै फैनाय जायो माइ बिदांखौ आरो जोङो न'आव बेखौ दोनफैनाय जायो आरो जोङो बे आबादखौ जोङो आबाद मावनानै जि फिथाइ मोनबाय माइ फिथाइ मोनबाय दा बेखौ जोङो इसोरनो बावग्रोखांनायनि उनाव बा इसोरखौनो बोराइ बाथौखौनो जोङो जोंनि समनिख्रुइ गाहाय गुदि होननानै जोङो लायो फोथायो आरो बे हिसाबैनो जोङो बे बोराइ बाथौनि मुङाव जोङो ओंखाम गोरलै बा माइ गोरलैनि माइरं गोरलैखौ जोङो दिनै बावथिनानै दिनै गासैबो रायजोफ्रा रायजोनि थानसालियाव गामिनि थानसालियाव जोङो बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ खालामनाय जोङो नुनो मोनो। दा नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै आफादनि गाहाय नेहाथारि जानानै जाखांफुनाय लाइमोनसाफोरखौ माबायदि जाजानो लुबैयो? दा बे समाव आङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै नैबे फोरबोनि गेजेरजों बुंनो लागोन जे जोङो जोंनि सानथौ सानस्रि बा बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रिखौ फेहेरनो थाखाय बा जोंनि दिनैनि आघोन फोरबोआ बर' माहारिजों बेसेबां गोथौ सोमोन्दो दङ बेखौ जोङो बुहुमाव मोन्थिहोनोब्ला जोङो जोंनि लाइमोनफ्रा
साफ्रोमबो इडुकेटेड सोलोंथाइ गोनां सोलोंथाइ मोननाय लाइमोन बिथांमोना जोङो ओंखारबोनांगोन आरो ओंखारबोनानै जोंनि धोरोमनि सान्थौ सानस्रिखौ लिरनानै फोसावनो थाखाय जोङो गोसो गुदुं जानांगोन आरो बे समाव जोङो जोंनि धोरोमारि थुनलाइखौ बुहुमनां खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनानो ओंखारबोनांगोन आरो जोङो हारि हिसाबै थांना थानोब्ला जोंनि हारिमुवा थांनानै थानांगोन आरो जोंनि धोरोमारि थुनलाइफ्रा थांनानै थानांगोन आरो जाय धोरोमारि थुनलाइजों जोङो बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जोङो हागोन। बेनिखायनो बे समाव आं लाइमोन बिथांमोनखौ गासैखौबो लैहोर लैहोर ओंखारनानै बाहागो लाफैनायखौ आं खावलायगोन। बे समाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 2 नं महनपुर गामिनि बाथौ थानसालियाव दिनै आघोन फोरबो एबा ओंखाम गोरलै जानाय फोरबो फालिथाय बेखौ खुंनाय नुदों। दा बेयाव सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो बाथौ बिबुंसार न'खरनि आरो बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो आघोन फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जों दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम जथायै बे आघोन फोरबोखौ 2 नं महनपुर गामिनि बाथौ थानसालियाव सानसेनि हाबाफारि लाना गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। लोगोसे बेवहाय सांग्रांथि मेलखौ जों लाफानाय जादों। दिनै लाइमोनफोरखौ जोङो धोरोमारि आरो आसार खान्थिनि फारसे जों सांग्रां लाबोनो थाखाय दिनैनि बे फोरबोखौ जों गाजा गोमजायै हांख्रायनाय गाहाय आलासि हिसाबै जोङो मोनसे समनि दुलाराय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि शिबराम बसुमतारी सार लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि राजेश सार बिथांमोनखौ लेंहरनानै आलासि महरै जों दिनै लाइमोनफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो थाखाय बिथांमोनखौ जों बिबुंथि लाखिहोनानै जों आसा खालामदों बे महनपुर ओनसोलनि 1 नं महनपुर 2 नं महनपुर 3 नं महनपुर सुमापारा आरो माजगां कसारि बे गामिनि लाइमोनफोरा दिनैनिफ्राय धोरोमजों सोमोन्दो थानानै इयुनाव सोलोंथाइजों लोगोसे धोरोमखौ मोजाङै सिबिलांगोन आं बेखौ मिजिंथिनो हायो। दिनैनि बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव फुंनिफ्राय दासिम मा हाबाफारि लानानै सावरायनाय जाखो? दिनै दा बे फुंनिफ्राय 6 रिंगायाव जोङो हाबाफारि बायदियै थानसालि फोसाबनाय, बिनि उनाव जोङो 8 रिंगायाव गोथार धोरोमारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ लादों। बिनि उनाव जोंनि आगुनिफ्राय धोरोमजों सोमोन्दो थानाय जोंनि धोरोम गुरुफोर जाय बिथांमोना धोरोमनि थाखाय नांथाबना नाजानायनि गेजेरजों जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जों गोसोखांनानै बयबो गोसो गोथारै जों बारफा बारफा बिबार बावनानै बिथांमोनखौ गोसोखांग्रोयो। बिनि उनाव जोङो ब्रैथि हाबाफारि हिसाबै जों खेराइसालियाव जों आर'जनि हाबाफारि बेखौ जों जागायो। थिग बिदिनो जों आर'ज जोबखांनायनि उनाव बिबुंथि जोबखांनायनि उनाव जोंनि जा थांखिमोन दिनै आघोन दाननि ओंखाम गोरलै जानाय फोरबो बेखौ जोङो गाजा गोमजायै गोदोनि बर'नि जा ओंख्रि अनला फाख्रि बेजों जोङो हाथा बावनानै नेमखौ गाजा गोमजायै जोंनि बाथौ धोरोमनि जा नेम दं बेखौ मोजाङै मोजां जोङो फालिफुंनाय जायो आरो। सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि बेंखनाव गंबेसे गामि दं? दासिम सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंनि सिङाव गं 66 गामि दं। बे गं 66 गामियाबो दिनैनि बे आघोन फोरबोखौ सानसेयैनो जयै फोरबो हिसाबै गावबा गाव गामिनि जा गोथार थानसालि एबा खेराइसालि बेवहाय सानसेनि हाबाफारि लानानै बयबो गाजा गोमजायै खुंदों आरो जों बियाब हिसाबै बिथांमोनखौ बिथोन हरखानाय जादों जे दिनैनि दिनाव बयबो जयैनो गाजा गोमजायै बे फोरबोखौ फालिनांगौ आरो थिग बेबायदिनो बिथांमोना फालिबाय दं आरो।